खुलुमबाय। दिनै ट्राइबेल माहारिया अलखदनि गेजेराव दोङो। ट्राइबेलखौ हानि फिसा होनना बुङो, नाथाय आसामाव ट्राइबेल माहारिया गुबुन हारिजों गाग्लोबजादों। बे अहरह सोलिबाय थागासिनो दङ आरो सरकाराबो माने बेबायदिनो ट्राइबेलफोरखौ गाग्लोबनानै माने गैया खालामनो थाखाय नाजाबोगासिनो दङ। दा दिनै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक दोङो 47। बे 47 ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकफोरावबो गुबुन हारिया बुंजोब्बाय, बिदेसिफोराबो बुंजोब्बाय, बहिरागत'फ्राबो बुंजोब्बाय आरो बे ट्राइबेलफोरनि हा हुफोरखौबो सेनानै लाजोब्बाय। दा ट्राइबेल हिसाबै आरो द' हारिखौ ट्राइबेल खालामनो थांगासिनो दङ सरकारा। बिसोरो जेरैबायदि माने दाबि दावा खालामदों, बेखौ सरकारा गनायनानै माने ट्राइबेल होबावोब्ला सिगांनिफ्राय थाखानाय बे जिथु 14 ट्राइबेल दङ, बे ट्राइबेल हारिया गोमालांगोन। मानो होनब्ला माने बे ट्राइबेल हारिया लेखा फरानिफ्राय रांखान्थिया बा बायदि बायदियावबो माने गोजौ थाखोनि नङा। दा जायफोरा द' हारिया ट्राइबेल जानो नागिरदों, बे हारिफोरा गोजौ थाखोनि। बिसोरो 1996आव जि खेबसे माने कच राजबंसिखौ माने राष्ट्रपति अर्डिनेन्स मोनसे दङ 6 मान्थनि थाखाय, बे अर्डिनेन्स होनाय उनाव मा जादोंमोन जे ट्राइबेलफोरा एडमिसनावबो माने मोनाखैमोन। दा आयुर्वेदिक कलेजाव 100% बे कच राजबंसिया लादोंमोन। बेनिफ्राय कटन कलेज, गुबुन गुबुन कलेजफोरावबो माने 80निफ्राय 90% बिसोर एडमिसन लादोंमोन। दा बेबायदि लेखायै नायोब्ला जुदि बे 6 माने हारिखौ जुदि ट्राइबेल बानायमारोबा तेতিয়াह'ले ट्राइबेलफोरा जेबो मोननाय नङा। आरो बर'आ बहुद खस्थ' खालामनानै, बहुद आन्दलन खालामनानै, गोबां जिउ गारनानै, हाजार हाजार जिउ गारनानै बिटिसि मोनदों। दिनै बे बिटिसियावबो एमसिएलएनिफ्राय बे चिफ जानो हानाय बे सिमाङा गोमालांगोन। ओमफ्राय बिटिसियावथ' बिसोरो 30 माने 70%आनो बिसोरनि माने मा जाहैजोब्बाय। दा 30%ल' माने ट्राइबेल बा बर'आ दोङो। बे 30%आ इलेकसन गेलेबा खिन्थु जेबो सुबिदा मोननाय नङा, आनखि सासे माने फिसा मेम्बार जानो थाखायबो मोननाय नङा। गोदो हा हुनि बाथ्रायाथ' आरो आलादा बाथ्रा, ट्राइबेलनि हा हुफोरा दाबो माने पात्ता गैया आरो बे जायगाफोराव सरकारि जाजोबगोन आरो सरकारि जायोब्ला गुबुन हारिफोरखौ बेयाव फज'जोबगोन। आरो बेनिखायनो फैगौ 10 नभेम्बराव गुवाहाटि खानापारायाव ट्राइबेल संघ आरो सिसिट'आ गासैबो ट्राइबेल माहारिनि 26 माने संगठन लोगो नांनानै माने 10 नभेम्बराव मोनसे गन समाबेश लादों। आरो बे गन समाबेशनि गेजेरजों सरकारनियाव दाबि दावा खालामनानै दिन्थिगोन जे जों खुनु पद्दे 6 हारिखौ जों माने ट्राइबेल खालामनो जों होआ। आरो बेनिखायनो आं बे माध्यमनि गेजेरजों माने गासै हारिखौ खावलायो जे बे दिनखालि नोंथांमोना लैहोर लैहोर बाहागो लानांगौ। तामुलपुरनिफ्रायबो जों हाजारसे माने बेबायदि लांनो थाखाय नाजादों। माने गरेस्वरनिफ्राय 5 गारि, नाग्रिजुलिनिफ्राय 2 बा 2 गारि, तामुलपुरनिफ्राय 2 गारि बेबायदि लांनो थाखाय जों नाजादों। गथिखे बेयाव नोंथांमोना बाहागो लानांगोन आरो बाहागो लाना दिन्थिनांगोन जे माने सरकारखौ माने जोंबो माने उन्दै नङा आरो जों सहजाव जों मानिना लाया। आरो जों जुदि बे बाथ्राखौ थाबैनो मानिना लायो, माने गोबांफोरा पलिटिकेलि बेखौ नारसिननोबो नागिरदों, बेखौ जुदि गनायमारोबा तेতিয়াह'ले बर' हारिया गोमालांगोन, ट्राइबेल हारिया गोमालांगोन। बेनिखायनो बयखौबो बे दिनखालि लैहोर लैहोर थांनानै माने बाहागो लानांगौ आरो प्रटेस्ट खालामनांगौ। गोजोन्थों। बेथ' आसलथे थिग जायाखै, खिन्थु जों सानदों बिथाङा जिखिनि खालामदों पलिटिकेलि खालामदों बदय, आरो जुदि रियेलि खालामारोबा खिन्थु माने गोरोन्थि जागोन। खिन्थु जों साननायाव बिथाङा पलिटिकेल ग्राउन्डआवसो बेखौ खालामदों होननानै जों माने आन्दाज खालामदों। बेनिखायनो जों आर'ज बिथाङा बे जिथु माने माबायाव होदोंमोन बा बेखौ प्रेक्टिकेलि खालामालासिनो माने पलिटिकेलि जुदि खालामोबा माने जों माने गोजोननाय मोनगोन। बिथांमोना आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक एरियायाव बिथांनि जिथु मेनिफेस्ट'फ्रावबो बुंदोंमोन जे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकफोरावबो माने गुबुन हारिखौ माने हा होगोन होननाबो जिथु बुंदों, बेथ' गोरोन्थि बाथ्रा। खिन्थु बिथांनि बे मोनसे माने माबा बुंनायाव जों खोनाफिननो मोनदों, बाइडेननियाव जों खोनाफिननो मोनदों बिथाङा आयेन मथेसो मोनगोन होनना बुंदों। आरो बेबायदिब्ला जोंहा गोजोननाय दोङो। आरो जुदि रियेलि होमारोबा तेতিয়াह'ले जों प्रटेस्ट खालामनांगोन आरो बिथाङा माबायदि होयो जोङो बेखौ आयेननि गेजेरजों बिजिरगोन।